खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहाथ' दिनै हायार सेकेन्डारि एबा जोंहा पिअनि रिजाल्टआ दिनै 9थायाव नोंथांमोना नायनो हागोन। दा बेनिखायनो आं लोगोफोर बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय नुनो मोन्दों जानांगौ। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांबानो जाबाय। बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं नोंथांमोननो गासिबो माबोरै नोंथांमोना चेक खालामनांगौ गासिबो वेबसाइटनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना बेहाय थांबानो जाबाय। क्लिक हियार टु चेकआव थांदो। नोंथांमोना बेहाय नुनो मोनजोबगोन गासिबो वेबसाइटनि लिंक। नोंथांमोना जायखिजाया बे होनाय लिंकआव बबे मोनसेयाव थांनानै नोंथांमोना गावबागाव हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ चेक खालामहैबानो जाबाय। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। वेबसाइटनि लिंकफोरखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखाजोब्बाय। नोंथांमोना 9थानिफ्रायनो रिजाल्टखौ नायनो हागोन हायार सेकेन्डारिखौ। दा जोंहा समाबो बारा गैखाला। नोंथांमोना चेक खालामनो हासिगोनानो। दा लिंकआ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना नायहैबानो जाबाय। लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे बयबो एचएसनि रिजाल्टखौ मोजाङै थाबैनो नायनानै चेक खालामनो हायो। दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।